Hello, good evening guys. खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर मा होनो बे ब्रादार राजा खुंगुर इउटुबारा मा होनो जानमनि ब्रह्मखौ खनसे नायनो होननानै फैनायखाय नैबे क'क्राझार गौरांनि खाथिनि पिकनिक स्पटआ बेयाव एसे प्रेक्टिस खालामहोनानै केमेरा खेबनाय जादों आरो दा बेखौनो आंबो नोंथांमोननो भिडिअ शेयार खालामनो सानदों। नोंथांमोनहा अननानै नायलांजोबबानो जाबाय जानमनि ब्रह्मनि टेलेन्टखौ। आं जोबोद गगा मोनदों, रायलायबाबो जानो नागिराखै आवाजआ लोगोफोर। सीधा जादू हुआ। Language biot mabono Cecil sincero Lastra upusa ina Nang thua. Ikan aja macam jas. Mungkin ini kopi nonga. Ini kopi gaya. Tengok. Ada. Voilà, c'est très facile. Ndak beli kali lelne ada unjung ana. Đây nó thế à? Thap lo kẹp deh. Ra ngoài chân này thôi.
Rồi.